खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै आरो गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय। वेलकाम। दिनै 2 सेप्तेम्बर 2020 बुधबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय जोंनि हादोराव गिबि खेबनि थाखाय बा गिबिसिन आइजो आईएएस अफिसारा श्रीनगर सीआरपीएफ बिफानखौ सामलायसिगोन आरो बिथांनि मुङानो जाहैबाय चारु सिंहा। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय चारु सिंहा। बिथाङा सिगांबो बिहारनि सीआरपीएफनि आइजो हिसाबै खामानि मावगासिनो दंमोन आरो लोगोसे एबसुजों आरो आसाम सरकारजों बिटिआरनि जानो गोनां खामानिफोरखौ सावरायलायखांबाय होननानै फोसावनाय जादों आरो गिबियावनो बिटिआरनि इरिगेसन पलिसिफोरखौ डेभेलप खालामग्रोनाय जागोन होननानैबो मिथिनाय जादों। जोबोर मोजां खौरां बेबायदि जायोब्लाथ'। गुबुन फारसेथिं जोंनि बर' लिडारफोरनि सायख'जानाय सासे राजा जायनि मुङानो जाहैबाय पृथ्वीराज। बिथाङा इउपिपिएल हानजानि बिथां प्रमद बर'खौ लानानै सोंखारिगासिनो दङ आरो बै गोरोन्थिया जाहैबाय जोंनि बर' हारिनि माखासे लिडारफोरनि गोरोन्थि। जुदि जोंनि बर' लिडारफ्रा बिथांखौ चान्स होआमोनब्ला बिथाङा बेबायदि बुंनो जेबो खाबु मोननाय नङामोन, नङा होमबा लोगोफोर? दा आं बेनिखायनो बुंदों जोंनि बर' लिडारफोरनिनो गोरोन्थि। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मणिपुर आरो आसामनि माखासे जायगाफोराव थांनाय मंगलबारनि फुंबिलिनि 2:39 रिंगासोआव बांग्रिं फैदोंमोन आरो बै बांग्रिंनि खारथाया जाहैबाय 5.1। बे बांग्रिंखौ आंबो थर मोन्दों। आं भिडिअ खालामगासिनो दंमोन मैयाहाय। बे समावनो बांग्रिंआ फैदोंमोन, नाथाय आङो भिडिअनि गेजेराव फोरमायासै। दिनैसो बे खोथाखौ आङो फोरमायबाय। लोगोसे जोंनि बे आसामाव 80,000निबो बांसिन फट'ग्राफरा बा आसामाव हाबफैनाय फरेनार्सफोरनि भटार आइडिफोरा पेन्डिं जानानै दं होननानै आसाम पार्लियामेन्टारि एफेयारनि मिनिस्टार बिथां चन्द्र महन पाटवारिया मैयाहाय बेलासियाव फोसावनानै होदों। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे सा सानजा भारतनि माखासे रायजोफोराव दिनैनिफ्राय गोबां अखा हागोन होननानै बोथोर बिगियानिया फोरमायदों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय चाइना हादोरा जोंनि बे भारत हादरजों दावहा नांनो थाखाय माखासे प्लेन खालामगासिनो दं होननानै फोसावनाय जादों आरो बे खौरांखौ सेटेलाइटनि सावगारिनि गेजेरजों मिथिनाय जादों। लोगोसे उत्तर प्रदेशनि गौतम बुद्धा नगर होननाय दरसे जायगायाव मैयाहाय प्रियंका होननाय सासे आइजोआ 10 ताला बिल्डिंनिफ्राय गोलैदोंमोन, नाथाय बे आइजोआ थैयासै। बे आइजोखौ बासायनो हायो, नाथाय बे आइजोआ सिरियास कन्डिशनाव दङ, माने क्रिटिकेल कन्डिशनाव दङ आरोना। आथिं बायदों, आखाइ बायदों, गासिबो बायजोबदों, नाथाय हांआ दंगासिनो दङ। सावगारियाव नायनो हागोन, नाथाय सावगारिया ब्लार खालामनायसो, मानोना बेबायदि गिलु बालु थै नुजानायफोरखौ इउटुबाव होफानो हाया, बेनि थाखायनो सावगारिखौ ब्लार खालामनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय पेटिएम, फनपे आरो गुगोल पेनि गेजेरजों जोंनि बे हादोराव जागासिनो दं फैसानि लुथिनाय। लकडाउन समनिफ्रायनो जोंनि बे हादोराव गोबां अनलाइन फैसा लुथिग्राफ्रा ओंखारगासिनो दङ। दा बेनिखायनो नोंथांमोना जुदि अनलाइन पेमेन्ट ट्रेन्सफार खालामलायोब्ला एसे साबधानै थाबानो जाबाय। गाव गावनि बेंकजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ साबधानै लाखिबानो जाबाय, नङाब्ला माब्लानि समाव मा जागोन बेखौ जोङो रावबो हमदांस'नो हाया आरो बेखौ पुलिसाबो जेबो खालामनो हाया। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय थांनाय 2019 मायथाइयाव जोंनि बे भारत हादराव रड एक्सिडेन्ट जानानै बा लामायाव एक्सिडेन्ट जानानै गासै 1,54,000 सुबुंफ्रा थैदोंमोन होननानै एनडिटिभिआ फोसावनानै होदों। एनडिटिभि माने बिसोरहा मोनसे निउस चेनेल दं। बिसोरो बुंनाय बायदिब्ला थांनाय बोसोराव बा 2019 मायथाइयाव जोंनि बे हादोराव एक्सिडेन्ट जानानै 1,54,000 थैदोंमोन। आसरित। नाथाय बे बोसोराव कर'ना भाइरासनि थाखाय 59% एक्सिडेन्ट केसफोरा खमायदों होननानैबो फोसावनाय जादों। लोगोसे 2020 मायथाइनि जानो गोनां जि एग्जाम आरो नेट एग्जाम लिरग्राफोरनो फ्रियावनो बास आरो जानाय लोंनाय होनाय जागोन होननानै एनटिएआ फोरमायदों। गासिबो रायजोआवनो नङा, माखासे रायजोआवल', जेरै उडिशा रायजोआव दं, मध्य प्रदेशआव दं। बिसोरनि रायजोआव जाय बिथांमोना नेट एग्जाम आरो जि एग्जाम लिरगोन बिथांमोना फ्रियावनो थांनो मोनगोन आरो फ्रियावनो ओंखाम मोनजागोन। जोबोर मोजां खौरां बिथांमोननि थाखाय। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम, हायोबा साबस्क्राइबबो खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।